नंगौ जोंनि बे ओनसोलखौ जोङो मोनसे बिफां लाइफां गायनायनि सिन सुरुबै जौगाखांहोनो जोङो दिनैनि बे मोनसे दिन बे दिनखौ फालिनायाव बिफां गायनायनि जे दिन बेखौ फालिनायाव जोंनि मानसिफ्राबो मैखोमै बाहागो लादों आरो बेयाव जोङो दङ जाहैबाय जोंनि रायमना वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव सेक्रेट एनजिअनिफ्राय जों कनभार्ट जानानै दा केजुवेल वार्कार हिसाबै दं। जोंनि वार्कारफ्रा गासै बेहाय 211 जन दं। 211 जननि गेजेराव माखासे बिसेस उसुबिदानि थाखाय सफैयाखै, नाथाय गोबां मानसियानो फैनानै दिनै बे दंफां गायनायनि हाबाफारियाव फैनानै बयबो बाहागो लाफैदों आरो जों मोजां मोनदों। जों दिनैनि दिननि गेजेरजों ससियेल मिडिया बाहायग्रा बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरदों, जाहाथे बेबायदि बयबो गामियावहाय गावबागाव ओनसोलफोराव गामिफ्रावबो बिफां गायनानै जेन' जोंनि सुबुंनि आबहावाखौ जों थाजिम खालामो। आरो बेहाय दिनैनि प्रग्राम जोंनि बे रायमना वेस्टार्न रेन्जनि आन्डाराव जोङो जयेन्टलि मोनसे प्रग्रामखौ खालामनाय जादों। बे जाबाय जोंजों दिनैहाय SSBनिफ्राय दङ, लोगोसे जोंनि डिआफअ सार दं, लोगोसे रायमना वेस्टार्न रेन्जनि जे मावग्रा बिथांमोन दं, आरो लोगोसे जोंनि बे सेक्रेट एनजिअनिफ्राय जोङो केजुवेलाव कनभार्ट जानाय जोंनि टिम, आरो बेजों लोगोसे खाथि खालानि माखासे स्टुडेन्टसफोर एनजिअ नङाब्लाबो बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। जेन'बा खाथियावनो जोंजों नांजाबनानै थानाय मोनसे इंलिश मिडियाम स्कुल ग्रेस, बिथांमोननिफ्रायबो स्टुडेन्टसफोर फैनानै दिनैनि बे दिनखौ बाहागो लाफैनायनि गेजेरजों बिथांमोनाबो दंफां गायनाय हाबाफारिखौ बिथांमोनाबो मावफैदों। बेनिखायनो जों दिनैनि बे दिननि गेजेरजों बयनिसिमबो साबायखर बावदों जे बेबायदिनो बयबो दंफां गायनायफ्राव बाहागो लानानै जोंनि सुबुं आबहावाखौ जेने साब सिखोन खालामनायाव बयबो बाहागो लायो, बेखिनि खावलायनायखौ बयनिसिमबो दोनबाय। जायखिजाया दिनैनि बिफां गायनाय हाबाफारियाव जोंहा एनजिअ ग्रुप हिसाबै जोंनि मानसिफ्रा टटेल 211 जन दं। 211नि गेजेराव जोंनि गोबां मानसियानो फैदों, फैनानै बिथांमोना बाहागो लाफैबाय। जोंनि हांख्रायहरनाय मिथिहरनाय बायदि बयबो जोंनि ग्रुपनिफ्राय मथा मथि फैनानै बयबो बाहागो लादों। बाखि बे साइडआव माखासे दं, गुबुन साइडजोंबो माखासे गायगासिनो दं। नोंथांमोना केमेरायावहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे जोंनि मानसिफोरखौ बेसेबांसिम दिनैनि दंफां गायनाय हाबाफारियाव लोगो लादों। बेखौ जोङो स्राय बुंनो हायो जे जोंनि मानसिफोरा मथा मथि 211 जननि गेजेराव मथा मथि 200 जनानो जोंनावहाय दा कमप्लिट एटेन्डआव दं आरोखि, बयबो बाहागो लाफैदों। आच्चा जाहैबाय जोङो जे बे सेक्रेट एनजिअखौ दानायनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो 2005आव जोङो एनजिअ हिसाबै मोनसे ग्रुपखौ जोङो जोनोम होदों, आरो बेबायदिनो कय एकथा बोसोर जोङो एनजिअ हिसाबै जों नैबे जोंनि रायमना ओनसोलखौ नेसनेल पार्कखौ जोथोन लाखिनो थाखाय जोङो बेबायदिनो एनजिअ हिसाबै खामानि मावबोदों। गोबां सम खामानि मावबोदों डिपार्टमेन्टजों लोगो लानानै, आरो बेनि कय बोसोर उनाव जोङो मथा मथि 5 बोसोरसोआ जों एनजिअ हिसाबै खामानि मावदों। बेनि उनावहायनो जोङो केजुवेल वार्कार हिसाबै जोंनि खाथियावनो नांजाबनानै थानाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जोङो दा केजुवेल हिसाबै जोंनि नैबे रायमना नेसनेल पार्कआव जे हाग्रा दं, बे हाग्राखौ जोथोन लानायाव जोंनि नैबे एनजिअ सेक्रेट एनजिअनिफ्रायबो मैखोमै बाहागो लानाय जादों। जोंनि सेक्रेट एनजिअ दानायनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो रायमना नेसनेल पार्कखौ बिनि हाग्रा, बिनि गासैबो जिब जुनार बेखौ जोथोन लानायाव, बेखौ हेफाजाब खालामनायाव जोङो बयबो लोब लोब बाहागो लाबोदों। बे नोजोरखौ बोनानै जोङो बे सेक्रेट एनजिअ कमिटिखौ दानाय जादों, आरो दा बे सेक्रेट एनजिअनिफ्राय जोङो कनभार्ट खालामनानै केजुवेल वार्कार हिसाबै जोङो मावगासिनो दं। बेबायदिनो 211 जन मानसिया दिनैनि दंफां गायनाय हाबाफारियाव बयबो फैनानै जोंनि मानसिफ्राबो बाहागो लाफैदों आरो गायगासिनोबो दं, आरो जोबजासे गायलांगोन। आरो बेबायदिनो सेक्रेट एनजिअ हिसाबै जोङो बे हाग्राखौ जोथोन लानायाव जोङो हेफाजाब खालामलांबाय थागोन डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै। बेसेखिनि।